खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं सिक्किमाव गोबां अखा हादों। गेंटकआव खारबाय थानाय केबखौ बिफां लाइफांफोरा गाज्रि खालामो। रावबो जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै। मिथिनाय बायदिब्ला मैया सिक्किमनि माखासे ओनसोलफोराव रोजा अखा हानायनि जाहोनाव न'फोर आरो रायजोआरि सम्पथिफोरखौ खहा खालामदों होनना मिथिनाय जादों। अखा आरो बारहुंखानि गाग्लोबनायनि गेजेराव गंसे टेक्सि गारियाव गोग्लैनाय फांसे बिफाङा गोग्लैयो। बे जाथाया मैया सानजौफुनि 1:30 रिंगासोआव गेंटक जिल्लानि सिङाव थानाय तुमिन बारांनिफ्राय जादों। बबेखानि गारिया खहा जादों नाथाय जोखोम जानायनि जेबो खौरां मोननाय जायाखै। नैथि रादाबाव दं बासनि जाब्रबथायजों आसामनि हाइलाकान्दियाव सा 34 जखम। मख'नो गोनांबावदि आसामनि हाइलाकान्दी जिल्लानि आइनाखालाव गंसे बासआ कन्ट्रल खोमानानै लामानिफ्राय गोग्लैना फांसे बिफाङाव सौग्रावनायनि उनाव मोनसे गिदिर जाब्रबथाय जायो। जाब्रबथायाव बासआव गासै सा 34 दावबायारिफ्रा जोखोम जादों। बिसोरनि गेजेराव सा 6आ गोब्राब थासारियाव दं होनना मिथिनो मोन्दों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय थादों होनना मिथिनो मोन्दों। माखासे जोखोम जानाय सुबुंफोरा मददनि थाखाय सोरखारनिसिम खावलायदों होनना बुंदों। थामथि रादाबाव दं मैया हिरण्मय खाख्लारिनि खास्रि बिस्रि बुथारजानायखौ लानानै एबसुआ बिटिआरनि मोनबा जिल्लाफोराव बुथारग्राफोरखौ फासि होनांगौनि दाबिजों हानजा सुनानै बुथारगिरि 3 मुसलमानफोरखौ फासि होनो थाखाय आसाम सोरखारखौ गोख्रोङै खावलायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे सोमावसारनायखौ बिटिआरनि जिल्लाफोरनि अनगायैबो आसामनि गवालपारा जिल्ला आरो कार्बि आलं जिल्लायावबो बे सोमावसारनायनि हाबाफारिखौ लानाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि हिरण्मय खाख्लारिनिखौ खास्रि बिस्रि बुथारग्रा 3 मुसलमान दायनिगिरिफोरखौ पुलिसआ खाबाय आरो जेलाव जोबनानै दोनबाय। बुथारग्रा दायनिगिरि सुबुंफोरनि मुंखौ फारियै रेहमान आली, बाहार आली आरो डन तालुकदार होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं आसामनि साहा बागानाव 12 मेनिफ्राय डायरियाजों सा 11 सुबुंनि जिउ खहा। तिनिसुकिया जिल्लानि टंलायाव साहा बागानाव थांनाय 10 सानाव डायरिया जाना सा 11 सुबुंफोरनि जिउ लादोंमोन, जाय थागिरिफोरनि गेजेराव गिनाय सोमजिहोदोंमोन। गिबि थैनाया 12 मेआव जादोंमोन आरो गोदानसिन थैनाया बुधबाराव जादोंमन। एमएलए दुमदुमानि रुपेश गवालाया बुधबाराव साहा बागानखौ दावबायहैदोंमोन आरो सावस्रि मावख'गिरिफोरखौ बेरामखौ होबथानो थाखाय गोख्रै राहा लानो बिथोन होदोंमोन। बेखौ सन्देह खालामनाय जादों दि गाज्रि दै एबा आदारनि जाहोनाव बे गोसारनाया जानो हागौ होनना बुंदों। मख'नो गोनांबावदि बे बेरामा मोनसे महामारिनि महर लादों, गुबैयै बागाननि खुलिबिल लाइनआव, जेराव बयनिख्रुइ बांसिन थैनायनि खौरां मोननाय जादों। गोबां सुबुंफोरा बागाननि देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। फारसेथिं माखासे सन्देरजानाय सुबुंफोरा दासिमबो जेबो फाहामथाय लायाजासे न'आवनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।